दिनै निमुआ फिल्डआव जि तो गिदिर सभा बे मेलाव मानब गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार फैबाय आरो फैगौ जि इलेक्शन बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिटिसिनि 15टा जि समष्टि दङ बे समष्टिनिफ्राय जि केन्डिडेट फैगोन बे केन्डिडेटखौ मोजाङैनो देरहानायनि थाखाय बे एक्चुअलि रेलि दिनैथ' साक्सेसफुल जाबाय एनडिए हिसाबै दिसपुर सल' जात्रा आरम्भ खालामबाय एनडिए जि गभर्नमेन्ट दिसपुराव जि गभर्नमेन्ट हब एक्चुअलि बे गभर्नमेन्टआव जोंनिफ्राय 15टा एमएलए फाथायनायनि थाखाय दिनैनि बे प्रस्तुति गोजोन्थों।